गैजायैफोरनो माखासेफोरनोहाय ब्लांकेट राननानै होबाय everyone I hope you all are doing well थ' दायो आं दंफैयो एसे मार्केटनावहाय क्रिसमासनि थाखायहाय एसेनो दा रायजोफोरा केरल गेलेनो फैगोन नालाय एसे जाग्रा बुस्थुफोर लांनो फैदों मिथाइफोर ओमफ्रायहाय लोगोसे बाबुनोहाय सेन्टानि ड्रेस बायनो थाखाय सानदों आरो आङो बेखौहाय नायदों बेखायनोहाय क्रिसमासनि सिजन 24th December Christmas tree मोजांथारमोन आं फसायदोंमोन साइजानो जागोन ना जायाथाय नायनोसै नै बेखौनो सोंबाय এটা অনেকটাই বেশি থাক ওটাই এক নাম্বারটাই দিন হ্যাঁ হ্যাঁ অনেকটাই বড় হয়ে যাবে এটা আমার জিনিসগুলো সাইডে করা হয় আমি কয়েকটা হয়েছে সাইডে আছে যে এক নাম্বার ফোনে লানেছি বাবু না আর এমনি সিঙ্গেল ক্যাপ নিলে কত পড়বে কাকু সিঙ্গেল 30 টাকা তো ফাইনালি লাভাই নেই বাবু না হাই দেখো হাই তো जायफ्रा दखना नि थाखाय मेसेजफोर हरदों थ' दायो 1 weekसोनि थाखायहाय दखना मोनथ'नाय नंला माने आङो एसे छुट्टी लाथ'बाय आरो ओमफ्रायहाय एसे फेमिलिनि थाखायहाय टाइम होथ'नोसै दायो नै मिथाइनि दुखानाव फैदों थ' नै मिथाइया माबायदि रेडि जागासिनो दं बेखौ बाइकआवथ' लांजानाय नंला माबाफोरजों टुमटुमफोरजों लांनांगौसै आरो बेखौ जोंना बेप्टिस्ट चार्चना एसे फेमिलियाबो गोबां आरो मेम्बारफ्राबो गोबां नालाय बेखायनो एसे बुरजा नांगौ जायो आरो दायो नै एसे फुस्ला बायनो फैदों माने बिब'आ बाबुनोहाय बायना होनो नायदों आरो आंनि तरफनिफ्रायलाय आं दाखाल बायनानै थांखाबाय गथ'फोरनियाथ' नांबाय थायो आरोना बिदिनो बायबाय थानाङा दाखालिबो क'क्राझाराव थांदोंमोन क'क्राझाराव थांनानै एसे एनै बायनानै लाबोबाय बिफानोबो एसे एनै बायना होबाय बांद्राय एक्सपेन्सिभ बायनो हायाबाबो एसे एनैखौनो आरो क्रिसमास मानेनो ओरैनो दंबाबो गैयाब्लाबो एसे एनैखौनो जों शेयार खालामलायनांगौ आरोना थ' बिनि थाखायनो आंबोनो हायाबाबोनो एसे एनै जा माने बिजनेसनिफ्राय एसे एनै इनकाम जानायखौनो दाखालि गैजायैफोरनो माखासेफोरनोहाय ब्लांकेट राननानै होबाय भिडिअफ्रावथ' देखायनो हायासै माने आंहाबो सम गैयामोन नालाय ओरैनो डिस्ट्रिबिउट खालामनो थाखाय आंनि बिफानि आखायाव हरबाय ओमफ्रायहाय इसोरनि आशीर्बाद थायोबा निस्सय फैगौ बोसोरफ्रावबोनो जाहाथे बेबादिनो आसामथिंबो जाहाथे आङो रानना हैनो हायो बाबुनोहाय नै सि लाखांबाय ओमफ्राय दायो माखासे माने खामानिफोर दंबावो आरो थ' आनैमोनबो फैबाय आरो चालसा माल बाजारनिफ्राय क्रिसमास जानो थाखाय ओमफ्राय आंबो आसाम क'क्राझारथिं थांनोहाय प्लानिं दङ माला बिफाया माला सम मोनो लांफैनो ओरैबादि बिजि बेवहाय बाबाया चार्चनि थाखायहाय केक अर्डार बेफोरबायदि मोजां फाइनाली क्रिसमासनि थाखायहाय माबादि हरावहाय नाइट भिउआ ना साजायसाब्बाय एसे एनै हा मा होनदों बिराद बरिया साजायदों नै दादा मोङाबो हाय स्टार लागायबाय बौ सात गोजौआव आयंमोननिथिंबो नै आयंमोननोबो लागायजोब्बाय आरो सिथाव जाला गालथाव जायो फिथा जाला दुमा जायो साजि जाला बिराद गोथाव जायो